हिन्जाव गोदान लांनो थाखाय फैजेनबाय नै हौवा गोदान लागोनिफ्राय सफैबाय फैगासिनो दङ बैयावसो बैयाव फिदिंहै देलायहोग्राफ्रा माबाफोर देलायहोग्रा हौवा गोदान लागोनिफ्राय फैगासिनो दं आरोखि फैबाय बे समाव सफैबाय दासो फैगासिनो देलायहोनानै लांसिगोन आरोखि नैबे हौवा गोदान लागोनिफ्राय फैनाय हिन्जाव गोदाननि न'आ बेनो दै सिङाव हिन्जाव गोदानखौ लांनो फैबाय सिङाव हाबलांबाय आरोखि सिङाव हाबनानै थांबाय हिन्जाव गोदानखौ लांनो फैबाय आरोखि नायलांबाय थादो हिन्जाव गोदान लांनो नेनानै दङ दा दसे उनाव लांसिगोन आरोखि हिन्जाव गोदानखौ नैबेजों गासैबो रेडि नेनानै दंजोबसै दसेनि उनाव लांसिगोन गासिबो जात भागिफोर आरो लोगोसे बे कसमानि बिमा बिफाजों लोगोसे बे मण्डलिनि गासिबो जात भागिफोर जोङो दा ओंखारनोसै दा ओंखारनायाव जों उसुङैहाय इसोरनाव आर'ज गाबनि बे कृष्णनि हांखो सोरगाव थानाय ओनसोला आफानि गेजेर अननाय आरो बोरजोंहाय जोङो बे न'खरावहाय दाब दाब जायगायाव दंमोनब्लाबो जोङो खौसेथिहाय सफैनो हाबाय बेखायनो नों बिफा इसोरखौ हामबाय होदो सोरगाव थानाय ओनसोला आफा नों बिफा इसोरा गेदेर बोर होदो मोननै न'खरजों गोरोबनानैहाय बिसोरो नोंनि होखानाय बायदि 7 साक्रामेन्टनि गेजेराव हाबा साक्रामेन्टखौ लानो दिनैहाय 3 टिम जानानैहाय दिनै ओंखारबाय बेखायनो जाहाथे मारिया ख्रिस्टानफोरनि हेफाजाब कृष्णनि हांखो बिफा लांसिगोन दा गायनानै लाबोगासिनो दङ रेडि जोबखासै नै ओरै थांसिगोन गारियाव सोसिगोन आरोखि मानसिखौनो लेंबोदो ना
นางลานหัวนะทางไปดังลืมไอ้ข้าเนี่ย